मसलपुराव बड'फानि मुसुखाखौ सोरबा सिनाय मोनै खर'आव मेलेम गैयै दुथांफोरा बुख्लायनानै गालांदों। नंगौ, बे समाव बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ बेबायदि खालामनाया जों बर' हारिखौ लाजि फोनांनाय जादों। बाक्सा जिल्लानि सदर मसलपुर गोजोनपुरि पार्कआव थानाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ सोरबा सिनाय मोनै दुथांफोरा रावबो गैयै खाबु लाना खोमा, गन्थं, खुगा बायदिफोरखौ बुख्लायना गालांदों। थारैनो बर' हारिनि थैनाय थांनायखौ लानानै खामानि मावलांनाय सासे गेदेमा, जायखौ बर'नि बिफा होननानै बुङो आरो बिथांनि मुसुखाखौ बेबायदि इनायै सिफायना गालांनाय जाथाया मसलपुर ओनसोलनि सुबुंफोरखौ गोमोखांहोदों। बे मुगैथाव जाथायखौनो लानानै मसलपुर दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मनजित गयारि बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों आरो बेफोरबायदि समाज बेरेखा, हारि बेरेखा खामानि मावनायनिफ्राय जानगाराव थानो गोख्रों सांग्रांथि होदों। लोगोसे बिटिसि खुंथायनिसिम खम समनि गेजेरावनो मसलपुर गोजोनपुरि पार्कआव गोदानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुसुखाखौ गायसनना होफिननो थाखाय खावलायहरदों। मसलपुर हिसाबै जोङो थारैनो लासिंसिं मोनदों। मानो होनबा जायखौ जों बड'फा होननानै बुङो, बे बड'फानि मुसुखाखौ दिनै सिनाय मोनै दुथांफोर, जायखौ जोङो गाज्रि रावजों सोंखारिनांगोन, बिसोरो बे बड'फानि मुसुखाखौ गन्थं, खोमा, मेगन बेफोरबायदि देख्लाना गालांदों। मसलपुर गोजोनपुरि पार्कआव नायल' जाल' मसलपुराव मोनसेल' बड'फानि मुसुखा दं होनबा मसलपुर गोजोनपुरि पार्क। बेवहाय बड'फानि जोनोम सान, थैनाय सानखौ जोङो बोसोरफ्रोमबो मसलपुर दख'रा आफाद एबसुआ गाजा गोमजायै फालियो आरो बिब्दिनो जोङो हानायसेबांखौ साखोन सिखोनै मेनटेन खालामना लाखिबोबाय थादों। नाथाय थांनाय मोनानि जानांगौ बे खामानिया मैया बेलासिनि बे बड'फानि मुसुखाखौ सिनाय मोनै दुथांफोर होनना बुङो जोङो, जाय बेफोरबायदि गाज्रि मोनसे थासारियाव गालांदों। आरो लोगोसे बेवहाय सहायथावै मोनसेया जाहैबाय बे खाथियावनो माने जौ लोंनायनि माने बथलबो जोङो नुनो मोन्दों। जानांगौ बे खामानिखौ जौ लोंनानै बे बड'फाखौ माने बड'फानि मुसुखाखौ बिथांमोना बिदि गाज्रि खामानि मावदों। दा बेवहाय जुथानि मोनसे लिसि, जुथानि दुरुंखौबो बेवहाय आलायना गालांनायखौ जों नुनो मोन्दों। नोंथांमोननो मिथिहोना जों थारैनो जोबोद दुखु मोन्दों। मसलपुराव बेफोरबायदि मालाबाबो जाफेराखैमोन। नंगौ, मसलपुरावबो आथिखालाव गोबां जौ फाग्ला, नोङो गान्जा फाग्ला, ड्राग्स फाग्ला अनेक दंसै। नाथाय बड'फानि मुसुखा बायदिखौ खहा खालामनो साननाय, मावनाय बिदि मानसि जों नुफेराखैमोन। नाथाय दिनै मसलपुरावबो बिदि मोनसे थासारि फैबाय। सोर मावदों जों मिथिया, जों बेखौ FIR होगोन। आरो जुदि जों बेफोरबायदि मानसिखौ जुदि मोनोब्ला गोरलै हगारनाय जानाय नङा। खिन्थु माने जोङो जिखिनि खालामनांगौ बेखौ, जाय बे खामानिखौ मावदों बेखौ खिन्थु सानाखैबो जानो हागौ। जों अपेन बुंखानाय जाबाय। आरो उननि समाव जाय बिथांमोना मावदों बेफोरबायदि गाज्रि खामानिनिफ्राय जानगाराव था। मानो होनबा नोङो मा लुबैयो बे आलादा खोथा। नाथाय बड'फाखौ नों बर'नि बिर जोहोलाव बिथांमोनखौ मान होनो, सनमान होनो रोंनाया खिन्थु बयनिबो बिबान। बेयो खिन्थु बेखौ आङो बुंलाय खावलायगोन। बयबो जाहाथे एसेबाबो सांग्रां जायो, साबधान जायो। पार्कआव फैनानै, मुसलपुर पार्कआव फैनानै लोंफैनाय, बेवहाय समाज बेरेखा खामानि मावफैनाय, बेफोरनिफ्राय कमप्लिट सांग्रां जाना दिनैनिफ्राय जोङो जेसेबां हायो मोनसे लास्ट लेभेलनि जों स्ट्रिक्ट एक्सन लानो खिन्थु जों रेडि जागोन। बेवहाय नायथावै मोनसे थासारियाव जुदि नुयोब्ला, बेवहाय जौ लोंनानै जुदि जानला मोनला खालामनाय नुयोबा खिन्थु बेवहाय उनाव आरो बुंनानै लाब गैया आरो बुजादों माजादों होननानै बुंनानै लाब जानाय नङा। खिन्थु जों दिनैनो स्ट्रङै बुंखाबाय। मोनसेल' खावलायनाय बिटिसि खुंथायनिसिम, नैबे जि बड'फानि मुसुखा बेखौ समायनायै बानायफिननायाव नोंथांमोना जोंखौ नायफिनहरनांगौ। नैबे बड'फानि मुसुखाखौ समायनायै साखोन सिखोनै माने मोजाङै बानायफिननांगौ, लुफुंना होफिननायनि थाखाय नोंथांमोना आखायाव लानांगौ खम समनि गेजेरावनो। बेखौ आङो बुंलाय खावलायबाय। लोगोसेयावनो ओनसोलनि साफ्रोमबो सांग्रां रायजो राजा बिथांमोनखौ आं बुंलाय खावलायगोन। नोंथांमोना जाहाथे बेफोरबायदि दुथां आखुनि मानसिफोरखौ जुदि नुयोब्ला, मिन्थियोब्ला, नोंथांमोनाबो जाहाथे गोख्रोङै सोंखारियो, दबथायनो नाजायो। आं बेखौ बुंलाय खावलायबाय। गोजोन्थों। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार जिल्लानि सेराफांगुरियाव थानाय पंका एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारखौ लानानै फैदों। बे श'रुमाव थांनाय 1 आगस्तनिफ्राय 31 आगस्तसिम
इन्डिपेन्डेन्स डेनि स्पेशल अफारजों लोगोसे एक्सेन्ज होगासिनो दं। बायग्रा सुबुंफ्रा एसेल' बिबांनि रां होग्रोनानै प्लेटिनियानि गासैबो बाजाज सिटीनि गासैबो मडेल आरो पालसार 125नि गासैबो मडेलफोरनि बाइकखौ आरसि इन्सुरेन्स लाफानानै 10,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना सेरफांगुरि आरो सराइबिलाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमाव इन्डिपेन्डेन्स डे स्पेशल अफारनि खाबुजों नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। खाबुफोरा जादों 5 लिटार पेट्रल फ्री, गंसे हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो 1,000 रां केशबेक हरफिननाय जागोन। जुदि नोंथांमोना गोसो दंब्ला आबुङै मिन्थिबावनो थाखाय नैबे मबाइल नम्बर 9395303476 आरो 9101547892 आव थोंजों सोलायनो हागोन।